हाय फ्रेंड्स, आंनि मुङा थमास ब्रह्म। दिनै आं नोंसोरनो मोनसे गोनांथार भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय मैखुननि आबाद मावनाय, थारमाने न'आवनो बानायनाय मैखुननि आबाद। दा बे मैखुनखौ माबोरैहाय बानायो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंसोरनो फोरमायनो नाजागोन। आरो मैखुना जोंनि देहायाव माबायदि हाबा मावो एबा मैखुना जोंनि देहायाव माबायदि सुफुंसार मुवा जगायनो हायो, दा आं बिनि सोमोन्दै नोंसोरनो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नाजागोन। दा बेनिखायनो नोंथांमोनखौ भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांनो थाखाय खावलायनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे आंनि भिडिअखौ लाइक आरो शेयार खालाम, आरो आंनि थमास ब्रह्म इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, आरो बेल आइकनाव थुनानै हो, जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड खालामबा नोंथांनिसिम नटिफिकेसना सौहैयो। फैदो दानिया भिडिअखौ जागायदिनि। नै बेनो जाहैबाय न'आवनो बानायनाय थेलेबलेब मैखुननि आबाद। न'आवल' जानो होननानै 7-8थाल' बान्दोल बानायदों फंबाया, आं बानायाखै। दा आं बानायाबाबो आं मैखुननि सोमोन्दै मिथिगौ, मैखुनखौ माबोरै बानायो आरो मैखुना जोंनि देहानि थाखाय माबायदि मोजां हाबा मावो, मैखुनखौ जायोब्ला जों माबायदि मुलाम्फा जायो देहायाव, बेखौ आं मिथिगौ। दा गिबियावनो मैखुनखौ जों बानायनो थांनायाव जोंनो नांगोन मैखुननि बेगर, जिगाब आरो पलिटिन। जों सिगां जिगाबखौ रुनानै लाग्रोनांगौ, नङाबा हरसे सुनानै दैयाव सोमनानैबो दोननो हायो, जाहाथे जिगाबाव थानाय मैलाफोर आरो जिउसाफोरा बिनिफ्राय खारो। दा बेनिखायनो सोमनानै दोननांगौ नङाबा रुनांगौ। दा जों रुखांनायनि उनावहाय बेखौ सान्दुङाव फोराननांगौ बेलथाय बेलथायनो एफा। उनावहाय बियो सिदोबदोब जायोब्ला जोङो पलिटिनाव जिगाबनि थोरफो होनांगौ, जिगाबखौ सोनांगौ। उनाव जिगाबखौ थोरफोसे सोखांनायनि उनावहाय मैखुननि बेगरखौ थ्राय थ्राय सारना होनांगौ। मैखुननि बेगर सारखांनायनि उनावहाय आरोबाव नैथि थोरफोनि थाखाय जिगाबखौ सोबावनांगौ। उनाव जिगाबखौ सोखांनायनि उनावहाय आरोबाव मैखुननि बेगरखौ थ्राय थ्राय बिनि सायाव सारनानै होबावनांगौ। थोरफो होनाया नोंनि पलिटिननि सायाव सोनारो, नों जेसेबां गिदिर पलिटिन बाहायदों बिनि सायाव सोनारो। उनावहाय थोरफो होखांनायनि उनावहाय जोङो प्लास्टिकआ बुंबा जोङो बेखौ बार हाबनो हायै बायदि टाइट खाथेनांगौ। उनाव खाथेखांनायनि उनावहाय जोङो खोमसि खथायाव दोनहैनांगौ। मानो होनोब्ला मैखुना सोरां बिजिरखौ दानायनि गेजेरजों गावनि आदारखौ बुथुमा। बियो गोथै जिबियारि, थारमाने गेसाव गोफोन एबा सेवनाय मुवानिफ्रायसो मैखुना गावनि आदारखौ बुथुमो। 15 दिनसोनि उनावहाय प्लास्टिकखौ एफा एफा हासिनांगौ, आरो बिनि साननैसो उनावहाय जोङो प्लास्टिकखौ बख'थारनो हायो। दा प्लास्टिकखौ बख'बाबो नैबे जिगाबा गावजों गाव सिथाबनानै एबा लादुरा जानानै थायो, जेबो जाया। उनावहाय प्लास्टिकखौ बख'खांनायनि उनावहाय नैबेबायदि जोङो स्प्रेजों एफा एफा दै सारबाय थानांगौ। सानसेयाव खनथाम खनब्रै दै सारबाय थानांगौ। 33 दिनसोनि उनावहाय मैखुना आबुङै बेरो एबा मैखुनखौ जोङो मोनफुंनो हायो। दा मैखुना जोंनि देहानि थाखाय जोबोद गोनां। जों मैखुनखौ जायोब्ला प्रटिन, भिटामिन बि, मिनारेल्स आरो एन्टिअक्सिडेन्ट्स बायदि गोनांथार मुवाफोरखौ देहायाव मोनफुंनो हायो। मैखुना जोंनि थैयाव थानाय हिमग्ल'बिननि बिबांखौबो थि लाखियो। ब्लाड प्रेसार गोनां मानसिफोरनि थाखायबो मैखुना जोबोद गोनांथार। बेखौ जायोब्ला थैनि लेभेला थि थायो। आरो मैखुनाव जोङो 20% भिटामिन डि मोननो हायो, जाय मानसिया गाइखेरखौ सुखुवा एबा गाइखेर लोंनो बायो। दा बिसोरनि थाखाय मैखुना जोबोद गोनां। मैखुनखौ जानांगौ, भिटामिन डि मोनफुंनो हायो। मैखुना केन्सारफोर बायदि जोबोद गिदिर बेरामफोरनि थाखायबो जोबोद गोनां। बेबायदिनो मैखुनाव जोंनि देहायाव गोनां जानाय बायदि सुफुंसार मुवा जेरै आयरन, पटासियाम, केलसियाम बेफोरखौ जों मोननो हायो। आरो माखासे बेराम आजारफोरखौबो मैखुना दबथायनानै दोननो हायो। दिनै आंबो लाफा गोबाब, ना गोरान आरो मैखुन भाजा जाबाय, जाहाथे आंबो बैफोरबायदि सुफुंसार मुवाखौ देहायाव मोनफुंनो हायो। गावनाव आलदाबाव ओंख्रिया ओमफ्राय आं जायोलै एसे फालेंसो बे मा मैगं? फालें